जोंनि UPPL जायफोर खामानि नेताफोर दिनै बिथांमोनहा आसाम गभर्नमेन्टजों बाहायजानाय साफा साफा दाहोना रुवाथि बायदि साखर जानानै थाहैजोब्बाय। जाय साखर दाहोना रुवाथि बायदि जानानै थानाय गावसोरखौनो खुंनो हायै, गावसोरनि थाखाय सिन्था खालामनो हायै, गावसोरनि थाखाय उदाङै खामानि मावनो हायै बेबायदि नेताफ्रा बे बिटिसि ओनसोलनि जोंनि हारि, गुबुन हारि आरो बिटिसिखौ मा खुंगोन, मा जोथोन लानो हागोन, माबोरै बिसोर सासन खालामनो हागोन, हानाय नङा। बे खारनाव दिनै बिथांमोनखौ गाज्रि मोनदों। बे UPPLनि नेताफ्रा थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां, थांनाय MLA इलेक्सननि सिगां जेरैबायदि रायजोफोरनि सिगाङाव मेल खुङै जबान होदोंमोन, सान्थ'है जबान होदोंमोन, सान्थ'है न'आव धोरोम मावो होननानै खोथा होदोंमोन। बे खोथा होनायफोरनि गेजेराव मोनसेबो दिनै बिथांमोनहा मावाखै। 10 मास जाबाय। बे 10 मासनि सासनाव बिटिसिनि सासनखौ आखायाव लानानै UPPLनि नेताफ्रा दिनैहाय बिटिसिआव गावनि थाखा फैसा, गारि घोड़ा, सय सम्पति बुथुमनानै रायजोफोरखौ सासन खालामनानै जागासिनो दङ। आरो बेखौनो सहायनो हायो दिनै बे UPPLनि कर्मि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि हान्जायाव हाबफैदों। बिथांमोनहा दिनै बिटिसि सासन खालामनानै मा होनामोन, इलेक्सननि सिगां मा होनामोन, नोंथांमोनहा निश्चय गोसोआव दं। जोंनि फरायनाय लिरनाय लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ साफ्रोमखौ साख्रि होनो होननानै गामि बिथांमोनहा मेल खुङै प्रसार खालामदोंमोन। उरान भट उरान जब, थारमाने गांसे भट सासे साख्रि होनदों आं फरायजोबोर। गांसे भट सासे साख्रि, न'खर साख्रि होनदोंना होनाखै फरायजोबोर? होनदों। जोंनि सेंग्रा सिख्ला लेखा गोरोंफोरखौ फरायसा आफादनि अफिसाव लांनानै, जोंनि सेंग्रा सिख्ला लेखा गोरोंफोरखौ UPPLनि अफिसाव लानानै फर्म फिलाप खालामहोजोबदोंमोन, साख्रि होजोबनाय जागोन होननानै। जोंनि बिमा बिफाफोरखौ सानदोंमोन लेखा गोरों आंनि फिसाया, दिनै बिमा बिफाया गरिब गुन्द्रा लाख थाखा होनानै साख्रि बायनानै लानो हाया, साख्रि मोनाबा न'खरा बोरै सोलिनो, सानै लेखा फरायनायाबो दैयाव थांसै, साया लेखा रोंनानै साख्रि मोनोबा न'खरा एसे उफाय जागौमोन। नै बेबायदि साननानै जोंनिनो BPFनि गोबां बिमा बिफाफ्रा गावनि लेखा गोरों फिसा फिसौफोरखौ UPPLआ साख्रि होसिगोन होननानै फर्म फिलाप खालामनो थाखाय थिनहरदोंमोन। भटखौबो नांबावदोंमोन, नोंसोरो ट्रेक्टरजों थादो, जों बिमा बिफा बोराय बुरैया नांगोलजों थांसै। गोबां न'खराव बिदि जादों। जों बुंबाय थादोंमोन बेबायदि रावखौबो न'खर साख्रि होनो हाया, भारत गभर्नमेन्टआबो हाया, आसाम गभर्नमेन्टआबो हाया, आमेरिका जार्मान जापान गभर्नमेन्टआबो हाया। बिटिसिआलाय मानो हानो? फैसानि जेबो गैया। आसाम गभर्नमेन्टआ हरबासो मोननाय फैसा, माखौ साख्रि होनो, माखौ लामा बानायनो, माजों जाम्फै दंग' बानायनो, फैसा गैयाबा साबसिन साख्रि होनो हाया। जों बुजायबाबो मानियाखै। मोनगोन साननानै फर्म फिलाप खालामदों, गथायदों, फर्म फिलाप गथायदों, सानथ' हाया लाख सेंग्रा सिख्लाफ्रा फर्म फिलाप खालामनानै बिटिसि गभर्नमेन्टनो जमा होदों, UPPLनो जमा होदों, बबेबा अफिसाव जमा होदों। साख्रियाथ' होनो हाया रायजोफोर, साख्रि होनायनि क्षमता गैया बिटिसिआ, थाखा गैयाबा बाहा खालामबा साख्रि होनो। दानिया मा जाबाय, इलेक्सन बायखांजोबनानै बै लेखा गोरों फंबाय बिनानाव जोंनि बिथांमोनहा जेखिनि फर्म फिलाप खालामनानै जमा होदोंमोन बिथांमोननो बै उल्टा पानि सरलपारा रिजार्भआव लांनानै सावहैजोबदों। मिथिगौना? कसुगावनि रिजार्भआव लाना सावहैजोबदों। लुन अरजोंनो उखुन्दैखौबो जोंनि फंबाय बिनानावफोरनि हाफा हामा सान्दुं अखा थाखा फैसा खरस खालामनानै
फैसा गारै गारै फर्म फिलाप खालामना हैनायखौ मिनि अरसावनानै बिसोर फुरथि खालामदों। बहुदा देरहालांबाय, माखासे जायगायाव बहुदा देरबाय, हासिल देरहाबाय, हासिल जाबाय। जोंनि बेखार सेंग्रा सिख्लाफोरनि जिउखौ लानानै, लेखा लानाय जोंनि फंबाय बिनानावफोरनि जिउखौ लानानै, बिथांमोननि आसा थांनानै थानायनि राहा लानानै बाथ्रा बुंनानै दिनै थगायनानै राजनिति खालामनानै बिथांमोनहा मुगैथाव मोनसे राजनितिनि उदाहरन खालामदों। बेखौ जों कुनुदिन निमाहा होनो हाया। आइफोर आफाफोर फिन साजा होनांगोन, फिन साजा होनांगोन। दिनै साफा साफा साख्रि होनायाथ' बाद होनायफोराबो बे बिटिसि गभर्नमेन्टआ गावनि आन्दाराव चौकीदार पियननि जेसेबां माने साख्रि ओंखारो, खेरानिफोरनि जेसेबां साख्रि ओंखारो, बे साख्रिखौ आसाम गभर्नमेन्टआव सोंनाङा, आसाम गभर्नमेन्टनि पारमिसन लानाङा। जेसेबां साख्रिया खालि दं बावहाय बिटिसि गभर्नमेन्टआ गावनो गावनि गोसोबायदि इन्टारभिउ खुंनानै जायनो बेनो गोरों मानसिफोरनो होनो हायो। हाग्रामा महिलारिया थांनाय 15टा बोसोराव बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रि होबोदों, गोबां न'खराव साख्रि मोनदों, उपकार जादों, रायजो राजाफ्रा